खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ रिपाब्लिकनि सायाव बरायबाय दायो फोसावनो लादों मोनसे गोनांथार खौरां UPPL दलआव सानफ्रोमबो हाबफैदों गोबां रायजो राजा बेराफारसेथिं गुबुन गुबुन दलआव गोबां गुगालायनाय नुनो मोननाय जादों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 37 नं खैरोबारि समस्तिनि बयाखात भिसिडिसिनि सिङाव गासै सा 50निबो बारा BPF दलनिफ्राय UPPL दलआव हाबफैयो मिथिनाय बायदिब्ला दलनि खामानि मावनाय आरो दलनि फारसे फोथायनाय गैयैनि थाखायनो BPF दलनिफ्राय ओंखारनाय होनना जोंनि रादाबगिरिनो फोरमायो बयाखाताव जानाय UPPL दलनि बिजाथि बाबुल बसुमतारिनि फोसावदिं मेल आरो गोदान सोद्रोमा मुं थिसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथि थायो UPPL मिरु आफादनि सोद्रोमा पृथ्वीराज नारायण देब नेसा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा गोदान सोद्रोमाफोरखौ UPPL दलआव बरायो आरो रायजो राजाया थारैनो मानो सोलायनो लुबैदों बे बाथ्राखौ फोरमायो बयाखातनिफ्राय रादाब दैथायहरदों रितु बर'।